साब्रि आं माबा थांफैनाय आब'नि मोनजोब्बाय दा जाहैयो हा बिनानाव बार'लै आं आबैखौ नुहुरदोंमोन बुंनो गोजौआवसो आबै मोनबाय दा बहायथो दं नोंलाय ओमफ्रायलाय खैला मैला बाजाराव एसे बेरायलाबायदों ओमफ्राय थान्दा थान्दाखाय दसे लाइभ होलाबायबायलै लोगोफोर दे आफा दे एकदमबारे बिहाव बिजामादै बेरायलागासिनो नो आंनि बिहाव दे आंनि फिसाजो बेनो आंनि बिहावफ्रा नै फिसाजो अदसेखौ मोनबोदों आङो फैलाखौ नुदोंमोनलै आं फिसा फैलाखौ लोगो लाहैनि फैला ओइ फै थाङा गारिया लाबाय नों स्कुटि लाबाय गनलाय हरनो जानो ना माब्रैथाय नाम्बारा दा सोना हरदो आङो लेखा गैया दा लेखा गैया लाबोथ'वाखैनो ना मोनाखै दा एसे बेरायनि दे लोगोफोर मैगं थो आफा थो हरैथो मालायफोरजों बेरायनो नाङालै लोगोफोर बिहावफोरजोंसो बेरायनांगौ नै बिहाव बिजामादै बेरायनांगौ थांबाय थाखायो होनलाया बै माबाजों थांफिनबायदां बेंगामि माबा थांबाय सनाजोंसो थांदों दां लाइभआव सोरखौ लोगो मोनो सोरखौ लोगो मोना नायदो लोगोफोर एसे दसे बाजाराव फैग्राफोरखौ नायदो दे जोंखौल' नायनानैथ' मा जानो मैगं थाइगं सोर मिनिया आंनि माबाखौ नायहैनोसै मेदामखौ नायना हौरै सालायहैनिथो बै थाखोथाय बेवाइया मा आं गारि लाना दोन गारि लानानै दोनहैनो माबेखौ आंनि बाइक लाना दोनहैदां नोंसिनि मेदामखौ दोनहैयोबा न'आव दा दिनै मैथो थाङा ओरैनो फैलाबायदोंमोन भिडिअ मोनसेसो बानायहैनांसिगोन दां बयबा ओरै खोमानि मुलिनो ओइजन नायदों ओमफ्राय अखा हानानै ओरैबायदि थान्दा थान्दा मोनदों आरोना ओमफ्राय बोथोराखौनो गोदान बायदि मोनलायदों मैयाथ' अन्थाइ गोलैलायदों आरोना ओमफ्राय जास्ट जोङो दिनैहाय खैला मैला बाजारावहाय बेरायदों आरो ओमफ्राय लोगोआ आंना क'क्राझार लिंहरदोंमोन ओमफ्राय क'क्राझार टु रायमानासिम थांनो होनदोंमोन आरोना ओमफ्राय आं थांनाय जायाखिसै ओमफ्राय खैला मैलायावनो बेरायबाय ओरैबायदि मोजां दिनैहाय मा थांखोरा जोंनालाय दा जों बिहावजों आंजों बेरायगासिनो नै दानबायो ओमफ्राय दरखार जादोंब्ला माबाफोर सोंनोब्ला कमेन्ट खालामहरनो हागोन दे ओरैसो दा एसे नागिरनो जों बेखौ साहा लोंहोनायनो गाव फन बुलालाय आफा लोंनोलै सालाखौ बोथो नोंबाजैया थांनानै थाहैखो बिलाय कमेन्ट खालाम दे लोगोफोर ओरैनो जास्ट सोर सोर फैयो माबायदि खैला मैला बाजारखौ नायलांदो एसे लोगोफोर मा होनो आफानिया औ एसे कमेन्ट हर आंबो थिखानायाखिसैरा जोंहा
सोना लादो बाया दा ओइ र' बाजाराव खैला मैला बाजारा माबायदि मोजां औ मानसि जादों जोंनि खैला मैला गैला हाजार हाबनोबो जायाबो जाया औ टाइल्स गोजा ने औ औ ओमफ्राय नों लाथ'वाखै होनदों दा ओहो नागिरगासिनो दं सिंगेलैनो दं औ सोरबाफोर फसायनाय दङब्ला एसे नोंनि माबाफ्राव नुना हरदो औ नैबेखौ लानो हागोन औ मोजांथार इयो हेन्डसाम नांखागौसो आंबो बोसोरावनो थिखोना गय जायो ने औ बिबुङा बिजोबना अहाय सोर बिनिया प्रेमिला हाज'वारि मानसियानो गैया बाजाराव माथो मा दङ माने मानसि बिहिरजों थाङाखै आं नै दा नायदो देलाय नै दा नायदो आरो मानसिया मा मा मोनो मा मा मोना बेफोरो नों फैसा नांगौना हा फैसा नांगौना नोङो माबाफोर लाना र' हंनो आफा माबा सा लोंनो फैसा मा बहाय दङ 13,000 आं नै मेदामखौ दासो लोगो मोनदों हा फैसा हरदों आङो फैसा गनाय हेला आं आफाजों थांनि दे बेरायबायखौ बा माबाफोर लानांगौला लाबावदो ओमफ्राय मेदामखौ लोगो मोननानै फैसा हरबाय आङो एसे खरस खालामनो मानो लानायालाय लाखांखाबायमोन ने बाजै औ दं मैथो मानसिफ्रा ने आफा ना बबेबा थांबाय थो जोंबो हाबनाय जोंनियाव फिसा दंलै आफा थो जोङो जानाय जायगा गैया एलाय जिरायनोसै रा दा जों साहा लोंनोसै आरोना एसे माहाजोनखौल' लोगो मोनो ओरै दावलांदोंलै बेवहाय एसे नोंबो एसे दावखो ओंखारनांगौथ' माथो मबाइला आंनि बायदिसो बेवहायनि हरसाय नायना हाब देन्जारलै एनानै देन्जारनो बेवहायनि ए दावलां नेथ' जोंखौ आयौहाय लोंनाय माने खेबलाबायखो ना माखो खेबमालै सादोंसो माबादोंसो बुंग्राफोर गनाय लिलाला खिन्था जागौमोन आयौ नै लाइमावसो दंखायो दा ओंखायनो होनदों नालाय नुगासिनो दं नायदे बाव नायदे र' आं खिथानि दे खेंसा बेवहाय मबाइला खेंसा आयु माथो उल्था नायदो खोमसिसो जादों ओरैलासो मोजांमोन नै एसे साहा लोङि दे लोगोफोर माथो दं मा साल' होफैग्रोनाङा माबा जाग्रा नांगौ आं जाला मादों सोर मा बेलाय ज'यै लोगो जानोसै जोंनि बानायथोंलै गावबागाव आं साल' लाबोदो इनो मा जायो माथो दंरा जाग्रालाय माबा गैया फिथाइ सावाखै सावगासिनोसो थरसे लाबोगोरा खोमसिल' नुखाबायलै आयै कमेन्ट खालामदोंलै दे लोगोफोर दसे आयै नायलादों गोबां दं मानसिफ्रा नायलादोंबो फै नोङो कमेन्ट हरदोलै नानि हराखै कमेन्ट नायलादोंल' माने आं बाजाराव नालाय आं कमेन्ट हराखै बिसोरो मानसिफ्रा आब' ए बियो माने खैला मैलानि खैला मैला ओरैजाय जोंनिया ब्रह्मन दङ नै सानैजों थाखुमाबायगासिनो दङ आंखौहाय फैसा गैयिफोरजों लोगो जाखाजों जोंहा फैसा दङना
फैसा गोनां जों फैसा दं एसे फैसा गैया dong mace ora dongo dong semule kasinba labu do ramaya jaga labu do गाज्रि रोखोम खालामनानै नोङो सोरबा हनै सिनायो तिमिला दालाय दं हो सिनायो सिनायखागोन नों बेनोसो होनना मिथिया नै आयु सिंग्रासो माबा गैया मोनथियासै साहा लोंदों आरो ज' लोगो मोनलायदों बाजारावहाय जादो बाल नानि थै आंखौ जालाय सिंग्राखौ नायहाब जानो जाखाबाय सिंग्राखौ नै लोगोफोर नायसाय खिथिबायदो लादुआ मा दावदैखौ लाबोदे मोनसे ओरैहाय दखना बाजार मा बाजार मैगं बाजार दङ नै गोबां मानसिफोर फानदों मादों आंनि हिन्जावआ मा नायथिदों गस्लासो नायगासिनो होनलाय आङो सिंग्राखौ लांफिनलै आब' दावदैखौ लाबोदो आं बादोंलै जानो सिंग्राखौ दानफेरा मा बायदि मोनलायदों मा माने हांखो जाग्राबो दोरोङालै दा जानाय नङा जाग्रा बिहरबाय जाग्राबो होफैरोङा माथो दाबो माबोरै जाखो दासो होफैदों मोनसे दावदै होफैदों दासो जालाबायबाय आं लोगोफोर जाबाय दे दा होफिनगोन आंलाय बेखौहाय